हेल' एभ्रिवान, खुलुमबाय लोगोफोर। गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरना लानाय जाबाय लोगोफोर। नै आं भिडिअ खालामनायाबो गोबावसैमोन लोगोफोर, बिराद बिजिमोन आरोना। नै आं दिनै न'आवनो दङ, फुजानि न'नि खामानि एसे मावगासिनो आङो। ओमफ्राय नै बिदिनोसै लोगोफोर, खामानि दामानि सोलिगासिनो आंना न'आव। दुगैनो मोनाखै दासिमबो फुंनिफ्रायनो सिखारनायनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि जाखांनानै। नै लोगोफोर, आं एसे नोंथांमोनजों भिडिअ खालामनानै रायलायनाय जाबाय। ओमफ्राय आङो बिदिनो खामानि दामानि मावगासिनो न'नि, न' बां लिरदों मादों। गाबोनथ' फुजा जाबायना लोगोफोर, लोखि फुजा, दुर्गा फुजा जोबलाय लांबाय लोगोफोर। आं भिडिअखौनो खालामनाय जायासै, माने बिजि थाबाय थानानै। नै लोगोफोर, जोंना बिबारा जा मोजां मोजां जानानै दं। आं एसे देखायनो दे लोगोफोर, मा बिबार होनो बेखौ नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। माने बिबारानो आलदा आलदा खालारनि जालांबाय थायो आरोना। आं न'आवनो दङ, सिथ्लायावनो। नै जोंना सिथ्लाया बेबायदिसो, ओरैहाय ज' जानानै ओरैहाय आलदा जानानै खारबोजेनो नालाय न'आ। ओमफ्राय दाबो जाजोबाखै आरोना। नै गय बिफां आरि बायदिसिना दानफायबा नांगौ दङ। ओमफ्राय नै ओमफ्राय ओरैजाय न'आ दासो लुगासिनो, जाजोबाखै। आं जोंनि बे बिबारखौ देखायनो दै लोगोफोर, नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। मा बिबार होनो बेखौ खोन्थाहरदो सोरबाफोर मिथियोबा। माने बयनिथिंबो एखे होनजोबा नालाय, जोंथिंहाय लक्ष्मि बिबार होनो आरोना बेखौ। मानो होनबा माइ ओंखारनाय टाइमावसो ओंखारो नालाय बे, बारो नालाय बे बिबारा। खोन्थाहरदो लोगोफोर, नायदो आं देखायनो, जा मोजां बारनानै दङ, ओरै बारनानै दं। नै जोंना न'आनो जा खाथि खाथि, ओमफ्राय बै बिजावजालिमोननि न' आरोना। नायदो नोंथांमोना, आंखौ लेथ्रा बाथ्रा भिडिअ बानायो होननानै बुंनो नाङा दै लोगोफोर। आं मानो होनबा खामानि बिराद बिजि जानानै दङ, दाबो दुगैनो मोनाखै आरोना। देखायनोसै आं बिबारखौ, नायलांदो। बेनो बिबारा लोगोफोर, जा मोजां मोजां बारनानै दङ, नायदो। ओमफ्राय दहाय फुङावहाय बे गुफुरमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दाहाय टाइमा 12था जाबायना, जाबाय, कालारा आलदा जालांबाय आरो। ओमफ्राय दा बे एसे पिंक बायदि जाहांबाय आरोना। ओमफ्राय दाहाय पिंक जाथारगोन आरोना। बे मा बिबार होनो लोगोफोर, खोन्थाहरदो आंनो। जा मोजां मोजां बारखायो, आसरित ना लोगोफोर, इसोरनि सोरजिनाय। नायदो, ओरैबो दंबावो, ओरै बिजावजालिमोननि सिथ्लायावसो बांसिन थाहैनाय बायदि जाबाय बिफाङा। मानो होनबा आं नै बेरा जिङाव गायनाय जाबायना, ओमफ्राय जोंना सिथ्लायाथ' गैला नालाय। ओमफ्राय बे बेरा गेजेराव थायोमोन नालाय बिफाङा। ओमफ्राय ओरैबो मोजांसिननिफ्राय मोजां नुसिनो आरोना लोगोफोर। र' आं जोंनि उसुंजों थांनानै देखायनि माबायदि नुयो। बेनो बिबारा। ओरैजाय बिजावजालिमोननाव फैबाय आङो। ओमफ्राय नै उनथिंजाय जोंनि न'नि उनथिं थाबाय आरोखि ना बे। नै न'आबो जाजोबाखै जोंना, आद्रा जादों फुजानि थाखाय। मिस्ट्रिफोरा रेस्ट लादों फुजानि। नै बिबारा ओरै नुयो, बिसोरनिफ्राय साफासिन नुयो आरो बे। मा बिबार होनो खोन्थाहरदो लोगोफोर। जेथिंबो आलदा आलदा होनो नालाय बे बिबारनि नामखौहाय। टाइमजों लोगोसे सोलायलाङो, दा बेलासिबा गोजा जालांसिगोन। नै लोगोफोर, आं उन्दै जाबाय, फिसाजोनि हेयारबेन्ड लाबाय आं। नै दाखालि फुजायाव बायनायमोन लोगोफोर, मोजां नुदोंना लोगोफोर? नोंथांमोना साननो हागौ आंखौ मैला मैला भिडिअ बानायो होननानै, नाथाय बिदि नङा लोगोफोर। आं दिनै खामानि बिराद बिजि नालाय, थेवब्लाबो आङो नोंथांमोनजों रायलायैया गोबाव जाबाय नालाय, थानो हायैनि आङो खामानि मावहोलां भिडिअ खालामहोलां खालामनाय जाबाय आरोखि लोगोफोर ना। आंखौ गाज्रि गाज्रि कमेन्ट दा खालाम दे लोगोफोर, उफाय गैयाना, मावनानै जानांगौ जायो। नै मोसानोसो लुगैबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै बिबारा, र' आं आया, नै नै बिबारा लोगोफोर, बेनो आं दानि देखायनाया बेनोमोन। खानानै लाबोबाय आङो, खोमोर थुनायनोसै आं बेखौबो, समायना समाया। आयु, खोमायानो जायगा थोलायलाया हनाय मोनसेखौबो। नै लोगोफोर, गणेशनिसो जाबाय खोमायानो। हनै सासे माबा लाबोबावबाय गावथारनोसैनो। जोंना न'आ ओंखारजोबाखै लोगोफोर, दै होनांगौमोन। नै कारेन्टबो गैया, कारेन्ट गैयैखायनो होथ'वाखै आं लोगोफोर। दै होनांगौ, न'फ्रानो ओंखारजोबाखै दाबो। न' लाथ'दो नों बेखौ, र' आं लांनोसै नङाबा। आं लानानै जोंनि न'खौ देखायनोसै आं। जोंना न'आ लोगोफोर नै बे गाहाया प्लास्टार खालामनांगौ दं आरोना, ओमफ्राय ओरैजाय प्लास्टार खालामजोब्बाय, ओमफ्राय माने जाजोबाखै, दरजा खिरखि लगायाखै आरोखि ना। फिसाजोआ हनै गेलेगासिनो, स्कुलनिफ्राय फैनानै डाइरेक्ट ओंखाम जानानै गेलेबाय, गस्लाबो गानबावाखै। नै उन्दै दै नुलाय माथो लोगोफोर आंखौ, देनजारलै ना। खामानिया जोब्बाय लोगोफोर, बायदिसिना खामानिया दाना कारेन्ट फैबाय नालाय, आङो दाना एम्बुफोर दै होग्रोना लानोसै लोगोफोर। दा दै होनांगौ जायोना, दै जाजोब्बाय सेस। आयौ आं नानिखौ बाबाय दै, नायदो बे गथ'आ माबायदि दुगैदों। बिराद दाम गोसानि न' लालाय लोगोफोर, एकदम दाबो बानायखाङा आरो, बिराद गिदिर जोंना न'आ, मिथिबाय। मेला खामानि मावनानैनो आं दै होग्रोनोसै लोगोफोर, दाहाय रायलायनो थांफिनसै, मबाइला दै सिजोब्बाय नै। इन्जुराव दै होखांनानैहा बन लायनो थांसैलाय बोराय बुरै सानैबो जों दे, आरो लोगो मोनफिनगोन, दै लुग्रोनोसै आं न'आव। नै लोगोफोर, आं दहाय बुंदोंमोन ना दा बेलासिबा बे बिबारा खालार सोलायगोन होननानैहा, नै पिंक जाजोब्बाय आरो, दा एसे मोनाबावबा बे गोजाथार जागोन आरोना लोगोफोर। आं न'नि खिरखिनिफ्राय देखायबाय लोगोफोर नोंसोरनो। नै ओमफ्राय आराम जा मोजांखा। दै होखांजोब्बाय लोगोफोर आङो, सिङावबो बाहेरावबो। ओमफ्राय दा आङो बन दानहैनोसै लोगोफोर, बन गैला, बन जोब्बाय बोरायजोंबो। आं नोंथांमोननो देखायबाय थायोना साइथिं सेराव औवा बारि दङ, बे औवायाव माने जोंहा दाखालि औवा फानबावदों आरोखि ना, ओमफ्राय बेनिनो औवा बिजौबो दङ, बेखौ दाननानै लायनोसै लोगोफोर दे। र' थांसै र', बोराया लिंहरबाय आंखौ। आरो लोगो मोनफिन, लोगोफोर फैनानै आं मबाइल लांला, बेहाय माने दै दंना, आं बिराद गियो, दैयाबो देरनायसो। दा लोगो मोनफिन दे लोगोफोर। नायलाय लोगोफोर, बिबारा जा अन्थाव बाथाव जाबाय खालारा, वाव खालारा जा मोजां जाबाय खालारा। खामानि दामानि मावखांनानै जोङो गामिनि दखानाव थांनो ओंखारबाय लोगोफोर, चावमिन जाहैनो नागिरदों जोङो बोराय बुरै सानैबो। नै बिबारा नायदो जा मोजां जाबाय। दखान थांसै जों लोगोफोर, मैगं जानो, मैगं लायनो, मैगं जानोसो होनलायलांबाय आंहा, भिडिअ खालामनो थाखाय रायलायनो रोंनाय नंला। मेंबाय खामानि दामानि मावनानै जि। ओइ नानिया हनै खारबोबाय, खानाय गिसिखौ नों खानो जि दावराव बियो, नायदो दाउस्रि बायदि खानानै लाबाय। ओमफ्राय खानायखौ जों बबेहाय थांनो नागिरदों मा? बार'गराव बेलासिनि मेथाइ जानो थांसै ना, चावमिन जानो। नायदो लोगोफोर, आङो जा बुरजा जि सुबाय दिनैनो, फिसा फिला फिसा फिला आरो लामाया बुंफबनाय दंजोबो। नै जोंना गारिया, जों बेजों थांसै बोराय बुरै सानैबो। खामानि जोब्बाय नालाय बेलासिनि एसे बेरायनानै फैनोसै लोगोफोर, मैगंबो गैया, हाग्रा बारि गैया, मैगं लाना फैनोसै एसे, बेदर जानो लुगैदों बेदर। नायदो जोंना लोगोफोर न'आनो माबा सावथाल बारि बायदिसो, जाब जाब जाब। बेखिनियानो न'खरब्रैनि न' दङ लोगोफोर, ओमफ्राय नैबे गोदान बानायबाय थानाय जोंहानि जाहैबाय आरोना। बेनिफ्राय थांबाय थानि लोगोफोर दखानाव, दा जानायाव लोगो मोनगोन। लाखांबाय लोगोफोर, नै मैगंआनो जेबो गैया, आलुजों दावदैजोंसो लांबाय, थालिर। मोनाबाय, जों न'आव थांसै लोगोफोर। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनोसै दे लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर दे। आं बिदिनो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हाथों लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बिदिबा लोगोफोर, दिनैनि थाखाय बेखिनियानोसै भिडिअआ।